गिबिथारावनो आङो नैबे बनसुनि आंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौहाय हजोंहाय मेडिकेल कलेज देबोरगाव लांनो नागिरनायखौ बिथांमोनहा हेंथा होदों। बियो गमामायैनो हेंथा होथावथाव खामानिखाबो बिथांमोनहा खोब मोजां मावदों। जोंनि बे क'क्राझार बे ओनसोलनि मानसिफ्रा दले बले फैनानै हेंथासो होबावनांगौ, बिथांमोनखौ मदद होनांगौ। खारन जे आइडिया जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय मानो लांगोन मेडिकेल कलेजावहाय। मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजखा आरो सिभिल हस्पिटाला गोदो गोदायनिफ्रायनो बे मोनसे सिभिल हस्पिटालखा। आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों, बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनथ' फालिबोलै बिसारिसिल तिथे रुपनाथ ब्रह्म स्टेचु आम्ही बिसारी गायब खत गायब बिसारी फाले जे प्रगति भवन नतुन बिल्डिं बनाय आसे इयात बिथर एखेबारे किबा लेथारा फेथारा बस्था दिया बस्थाजों खाफबनानैसो दोनबाय। दा प्रमद बर'नि आखला मा आखल फालाय? प्रमद बर'आ गावल' गेदेर मानसि। रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गपिनाथ बरदलैमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा कवि गुरु राइटार एभ्रिथिं हि वाज ए माल्टि पार्पस मेन। आरो बिथाङा बे औवाबारि क'क्राझारनि औवाबारि बासबारियाव जोनोम मोननाय मानसि। दा बिथांखौ सनमान होनानै बिथांखौ रेसपेक्ट खालामनानै बिथाङा बै समनि एखेबारे गिदिरथार मन्त्रि प्रथम बर'नि मन्त्रि कंग्रेसनि मन्त्रिमोन। आं बुजिनो हायाखिसै प्रमद बर'नि आखला मा बेलाय। एफा गिदिर बर'जों सनमान होजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामाकरनाव दिनै आरएनबि सिभिल हस्पिटाल लुदों। मानो बोखारखो? बिथांमोना स्टेचुखौबो इउपिपिएल गभर्नमेन्टआ बे स्टेचुखौबो बोखारबाय आरो बिनि उनाव दिनै सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि नामाकरनाव जे हस्पिटाला दंमोन बेखौबो बिथांमोना बोखारना बहाबा लांसिनो। मा इसिबां अननाय फालाय? सासे गेदेर मानसिखौ जोङो सनमान होनांगोन, सिबिनो रोंनांगोन, बिबार बावनो रोंनांगोन। सिबिनाय आरो बिबार बावनायखौथ' बाद हो प्रमद बर'आ नै मुर्तिखौ होखोमानानै बबेबा जुनानै दोननानै आरो दा बे सिभिल हस्पिटालखौबो लांबावनोसै आरो मा गैला। रुपनाथ ब्रह्मनि नाम निशाना बिथांनि गथ' गथाय फिसा फिसौ बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखुथिया जागोन। आरो बेजों लोगोसे नोङो बेसेबांबा स' कर्मिफ्रा फार्मासिस्ट होनानै जादों, सोरबा डाक्टार होनानै जादों, उमुक होनानै जादों। एन्टायार क'क्राझारानो बे सिभिल हस्पिटालनि नामाकरन बिनि सेर दङ। बे जोंनि मोनसे लेन्डमार्क। इट वाज ए काइन्ड अफ आवर लेन्डमार्क इन दिस क'क्राझार टाउन, क'क्राझार सिटि। नाउ इट्स गोइं टु बि रिमुभ। रावनावबो सोङाखै प्रमद बर'आ, रावबो सिभिल ससाइटिनाव सोङाखै, मेलेमजिबि बर'फोरनाव सोङाखै, सानसुमैफोरनाव सोङाखै, हारसिङै गोसो बायदि मावदों। प्रमदआल' बर' नामा? प्रमदआल' लिडार नामा? बिनि हुदाया बिराद गाज्रिखा। लासिं सिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे। पिअल' पासनो बोरैबा किरखमबा पिअ पास करेছে फ्रमद बर' डांगरियाय। उइनि जे किबा आईएएस कोचिं करे इउपि बिलाय गावनो डाक्टार, गावनो इन्जिनियार, गावनो आईएएस अफिसार एभ्रिथिं प्रमद बर' इज एभ्रिथिं। सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानो थिनबा बे लाया, गावनो गोरोंजोबखानो। रावनो बे एडभाइस लाया। बेबायदि बिटिसि सालाय दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय? बे पारमानेन्ट जेराव दङ बाहायनो थानांगौ। बे लरेट सरेट खालामनो मोना। मेडिकेल कलेज थाबाय थादों, साथ्रफोर लाबो। फैसा गैया नामा बिजेपि गभर्नमेन्टआ? हिमन्त निश्चय फैसा नाय। मेडिकेल कलेज खुलिबोले फैसा नाय, मेडिकेल कलेज चलाबोले बिजेपि गभर्नमेन्ट फैसा नाय। এই গতিকে এই যে সিভিল হসপিটাল, এই সিভিল হসপিটাল দিয়ে ফান্ড দিয়ে কিবা চলি থাকিব আর কি। এইটোৱে থিয়েটাৰ মেনেজমেণ্ট। ডাঙৰ কথা ক'ব পাৰে, অমুক বনাব থুমুক বনাব। ইমান মানুহবিলাক বিৰোধী কৰিছে। তেখেতৰ ডিমাণ্ড নহয় নাকি? আমিও এই অসমৰে ৰাইজ অসমৰে বাসী, বড'লেণ্ড বাসী, বিটিসি বাসী, আমাকো চাব লাগিব। दा आं खोब दुखु मोनदों आरो बे आइडियाया एखे हामजाथाराखै। जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारनांगौ। बेयो दिनै मा रुपनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ बोखारबाय, आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बोखारबाय, आरो जोबनायाव बै गुवाहाटीनि माबाखौबो बे आइएसबिटिखौबो बे बोखारसिगोन, सोलायनो हागौ। जोबनायाव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुर्तिखौ होगोन बे गाव थैनायनि सिगांनो। साइसआथ' बेबायदिनो। दा बे हामा जादों आरो मा खोब दुखु मोनदों। बेखायनो जोङो बयबो बर' रायजो राजाफ्रा दले बले बेबायदि आइडियाखौ बोखारनांगौ। बिजेपिनानो बिदिनो, बिजेपिनानो गासिबो उल्टा। बे उल्टानि टिका उल्टा खालाम मोनबानो पलिटिक्स, उल्टा करिबा फाले टिकेट पाबे এইটো राजनीति। কিছুই কাম নাই, কিছুই কিবা নেসেসিটি নাই, খালি উল্টা করিব ফালে এইটো উল্টা পার্টি। এই কারণে মই ক'বলৈ বিচাৰিছে আজিৰ তাৰিখত এটা গখনা ইউপিপিএল মানে কি? ইউপিপিএল মানে উৰ্খাও প্ৰমোদ প্ৰাইভেট লিমিটেড। উৰ্খাও প্ৰমোদ প্ৰাইভেট লিমিটেড সেইটোৱে काखौ नाखौ दे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो। जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन, जायखौ प्रमोदा होनबाय बेनो जागोन। लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय? लाज गैयियालाय। बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस? बे बुजिया नामा आरएनबि हस्पिटाला मा जिनिस? बिनि सेर मा दङ बियो मिथिया नामा? बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा? मानो फंसेबो बुङाखै बिलाय? मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ? सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों। बेनो आंनि बुंनांगौआ। थेंक इउ।
39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।